এইবাৰ আমি বিটিচিত ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ চৰকাৰ আমি গঠন কৰিব লাগিব। सोरबा इउपिपिएलआ दम दङबा गोहो दङबा दे खनसे प्रेस मिट लाबोनि सायाव गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। दिनै भिडिअखौनो खालामा होननानै आं सानदोंमोन, एसे फ्रेस थानि होननानै सानदोंमोन आं। नाथाय ससियेल मिडियायावहाय मोनसे भिडिअ नुनानै ओरैबायदि गोसोआव दुखु मोनबाय, दा बानायनो गोनां जाबाय आरो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांजोबगोन होननानै। दा गिबियाव नोंथांमोननो मोनसे क्लिप देखायग्रोना लानो सानदों। बे क्लिपखौ नोंथांमोना नायग्रो। বিশ্বাস কৰোঁ যে বহু ৰাতিৰ অন্ধকাৰৰ পিছত বিটিআৰ অঞ্চলত এতিয়া সূৰুজৰ পোহৰ অহাৰ সময়। এইবাৰ আমি বিটিচিত ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ চৰকাৰ আমি গঠন কৰিব লাগিব। তাৰ পিছত লাহে লাহে ইয়ালৈকে ল'ৰা ছোৱালীবিলাকে মোক হোৱাটছআপ কৰে, ছাৰ আমাৰ মাটিৰ ৰেজিষ্ট্ৰেশ্যন নহয়, মাটিখিনি বিক্ৰী কৰিব নোৱাৰোঁ, চাকৰি আমাৰ নামত নাহে, ৰাস্তা ঘাট আমাৰ নহয়। এইবাৰ আমি এনেকুৱা চৰকাৰ বনাব লাগিব যিখন চৰকাৰে 365 দিন 24 ঘণ্টা আমাক মনত ৰাখে। এই নিৰ্বাচনৰ পিছত বিটিচিত সকলো জাতিয়ে একে ধৰণৰ মৰ্যাদা পাব লাগিব। এই হৈছে আমাৰ অংগীকাৰ আৰু এই কাম আমি কৰিব লাগিব। যে অসম ভাগ কৰিব পৰা বস্তু নহয়, অসমক বিভক্ত কৰিব পৰা নাযায়। আজি সকলোৱে বুজি পালে যে অসম আৰু বিভক্ত হ'ব নোৱাৰে। নতুনকৈ স্বাক্ষৰিত বড়ো চুক্তিত NDFBৰ পৰা, BPFৰ পৰা, UPPLৰ পৰা, আপচুৰ পৰা সকলোৱে লিখি দিলে যে আৰু অসমক বিভক্ত কৰাৰ আমি আৰু আন্দোলন নকৰোঁ। আমি কৈছিলোঁ যে যিবিলাক গাঁও বিটিচিত থাকিব নোখোজে তেওঁলোকক আমি জোৰেৰে ৰাখাৰ কি অধিকাৰ আছে, আৰু কোনোবা গাঁও যদি বিটিএডিত আহিব খোজে তাকো আমাৰ মানা কৰাৰ অধিকাৰ নাই। আজি নতুনকৈ কমিশ্যন হ'ল, এতিয়া সিদ্ধান্ত হ'ল যে যোনে বিটিচিত থাকিব খোজে তেওঁ বিটিচিত থাকিব, যোনে বিটিচিত থাকিব নোখোজে সেই গাঁও বিটিচিৰ পৰা ওলাই পেলাই লৈ যোৱা হ'ব। এতিয়া অধিকাৰ আপোনালোকৰ ওচৰত। কাৰো বন্দুকৰ ভয়ত নহয়, মই নিজে বিটিচিত থাকিব খোজো, য'ত ঘৰ বনাব খোজো তাৰ বনাব পাৰিব লাগিব, যি ভাষাত কথা ক'ব খোজো সেই ভাষাত কথা ক'ব পাৰিব লাগিব, আৰু য'ত যাক মাটি বিক্ৰী কৰিব খোজো আইনৰ গণ্ডিৰ ভিতৰত তাক বিক্ৰী কৰাৰ আৰু কিনাৰ অধিকাৰ আমি পাব লাগিব। दा नोंथांमोना बे क्लिपखौ नायनानै मा बुजिखो गासिबो कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय। आरो ओरैबायदि शेयार खालाम बे भिडिअखौ, क्लिपखौ दानस'नानै लानानै, जे जाहाथे बै जोंनि बर'नि निउस मिडियाफोरा दिखांनानै बेखौ बुङो आरोना, माबा स्प्रेड खालामनानै होयो। दा बे नोंथांमोननि आखायाव थाबाय। दा आंनि फारसेनिफ्राय आं मा बुंनो नागिरदों नोंथांमोना फंनैसो खोनासंलांदो भिडिअखौ काट खालामनायनि सिगां। जे बिथांमोननि बे बुंनायाव ओरैबायदि बर'नि गेजेराव षड़यन्त्र खालामदों, माने पुरा डिस्ट्रय खालामनो नागिरदों आरो। फैबाय थानाय लकसभा इलेक्सनाव देरहानायनि खोथा, गासिबो मोनथाय हानि जाय फानलाय मालाय बेफोर खोथाखौ बुंदों। अब्ला बै काउन्सिल होननाय बुस्थुआ मा जाखो, जोंनि 6 शिडिउल होननाय सोदोबा मा जाखो? जुदि बेयाव फाननाय, हानि फाननाय, हानि लानाय, ट्रान्सफार खालामनाय खालामैनि खोथाखौ, बै खोथाखौ बिथांमोना बुजिना बुजियाखै मोनसे काउन्सिलनि सिङाव। दा बुजिनानैनो बैखौ सिफायनो थाखायसो जेनेबा बेबायदि खालामदों आरो। फैबाय थानाय जुदि इलेक्सनाव पावार मोनथायखौ जुदि बिसिनाव थांबाय होनबाथाय बर'आ सेस होननानै आं सानखाबाय। नाथाय दिनै जोंनि बर'नि लिडारफोरखौ, जाय बर'नि लिडार होनबा गोरोन्थि जागोन, पलिटिशियानफोरखौ, बिथांमोनखौ ओरैबायदि बुंनो गोसो जायो, रायनो गोसो जायो, माने सम मोनसे ना। नाथाय रायबाबो बुंबाबो गाबोन समफोरनो फैनानै माने न' बां जोसिफैजोबगोनबो सानलायलाङो आरो। ओंखायनो गिनाय मोनो, बुंनो हायाबो, बेफोरबायदि आरो। दा जुदि इसिबां बेबायदि थांबाय थादों, बैफोरनि सायाव इनिसियेटिभ लानांगौना लानाङा? बै बाथ्रानि सायाव सोरबा इउपिपिएलआ दम दङबा गोहो दङबा दे खनसे प्रेस मिट लाबोनि सायाव गोहो दंबा। बिपिएफआबा हायोबा देरला, बिपिएफआबो हाखाया, जोंनावबो हाया।
जोंनिया दा मा गावजों गाव इसिबां मोनसे थैनिनो बिदा फंबाय इउपिपिएल आरो बिपिएफ नङा होमबा इसिबां गोरोबलायनानै बिसोरो खामानिखौ मावनो हायो नाथाय गावजों गाव गावस्रालायनानै गावजों गाव दावहाखौ हले बिसोर हायो आरो बिपिएफनिया इउपिपिएलखौ बुयो इउपिपिएलआ बिपिएफखौ बुयो गोरोबा जोलैनि हांगार मागार बर'नि थै गैया मा गैया होननाय बाथ्राफ्रा दा जुदि इसिबां बर'नि थै दङब्ला नोंथांमोननाव बिपिएफआबोथ' बर'निनो थै इउपिपिएलआबो बर'निनो थै नोंथांमोना खौसे जानानै मानो मावनो हायाखै रायजोखौ बुङो नोंथांमोना खौसे जा खौसे जा खौसे जा खौसे गैयैखौसो खालामदों नोंथांमोनासो खालामदों जों डाइरेक्ट बुङो रायजोआ बेखौ मिथिखागौ आं बुङाबाबो दा दिनैनि फैबाय थानाय समा नै मा जानो थांगासिनो दं बेखौ एसे बुजिदो आरो जुदि बुजियाबा डाइरेक्ट सेस खतम जाखागोन आरो दा गामि सोसननायनि खोथाखौ बुंबाय थादों गोबां मानसिया इन्ट्रेस्ट लादों आरो गामियाव हाबसिगोन बिटिआर हाबसिगोन इन्टार लासिगोन एकदमबारे दिनैनि दिनाव बे भिडिअखौ नायनानै ओरैबायदि सानबाय जे माने हाबनो ना जोबनानै थांनो बिदिसो जागासिनो दं आरो साननाया दा गोसो बायदि सोरबा बिटिआरआव थानो गोसोबा थानो मोनोनो ओंखारोबा ओंखारनो मोनोनो सोसननायनि खोथायानो गैया आरो माने दा बेफोर खोथाखौ साना नाय दिनै मिनिनोबो ओंखारदों दुखुबो जादों रागाबो जोंदों सोरखौबा रायनो बुंनोबो गोसो जादों नाथाय मा खालामनो ना बुंनानै रायनानैबो जेबोथ' मोनला रागाथ' दं रागाखौ हमथानानै लाखिनो गोनां जायो दा नोंथांमोनाव आसा खालामदों बेखौनो भिडिअखौ स्प्रेड खालामनानै हो जाहाथे निउस मिडियाफोरा बेखौ पिकआप खालामनानै गावसोरनि गेजेराव नागारो नाथाय दा जाय सिटुवेसनाव फैगासिनो दंना आरो बिराद गाज्रि सिटुवेसन बियो जोंनि बर'फ्रा ओरैनो गावनानै दंखाथारो ओरै बिजेपिआव थाखाबाय माखासे कंग्रेसआव थांबाय माखासे इउपिपिएल आरो बिपिएफआवथ' थाखागोन खावसेयानो आरो ओरैजाय दङ इउपिपिअ दङ आरो ओरैजाय एजेपिआव दं एजिपिआव दङ माने जेसेबां पलिटिक्स दं जोंनि बर'फ्रा गावस्रालाजोबनानै दं आरो भटार पार्टियाव दंलायो बर' माने टेर बेटेर अब्लाथ' बिसोरो देरहालांखागोन ना ओरैजाय जेनेबा इउपिपिअखौ लानानै एजेपि एजिपिफोरखौ खौसे खालामलाबायनानै जुदि लाङोब्लाथ' बिसोर जोंनि बेयाव खुंथायखौ लाबोनो हाखागोन डाइरेक्ट खाखागोन आरो जोंनि बर'फ्रा नायदावलाबाय थानांगोन बे जोंनि इउपिपिएल जोंनि बिपिएफ मा जाखोलै आदा होननाय जागोन नायबाय था जाखागोन बे डाइरेक्ट खोथाखा दिनै जा सिटुवेसन थांगासिनो दंना बे जानोनो थांनायखा ओंखायनो बुजिदो बे समाव सोरबा गभार्नमेन्टफोरखौ जोंनिनो हारिनि जाय जोंनिनो गभार्नमेन्ट बिथांमोनखौ जोङो नारसिननांसिगोन बायदि मोनबाय बिथांमोना जोंनो जा खोथा होयो बेनिफ्राय जों बांसिन मावनांसिगोन बिथांमोनखौ जों उफाय गैया माने खौसे खालामथारनाया जोंनि रायजोनिबो खामानि होननानै सानो आरो दा ओंखायनो जायफोर दल संगठनफोर दं खौसेयै बुजिलायनानै बेफोर बाथ्राफोरखौ लालायलायोबा मोजां जायो इनिसियेटिभ मोजांनो दा सोर हारियानो दिनै जोंनि गेजेराव ओरैबायदि सोखावनानै दंखायो जोंनि बर'फोरखौ मेजरिटिखौ ओरैबायदि सोखावगासिनो दं बबेबा वाइल्ड लाइफ सेन्सुरिनो बबेबा मंगलदै साइड दङ ओरैजाय आरो ओरैजायथ' सोनाबा थाखाबायानो गावस्रानानै थानाय दङ बहुद माने जोंनि मेजरिटिखौ माने बुखावजोबनानै दोनखानायखासो दा बिनि गेजेराव ओरै दा जायफोर गोदान गोदान डिस्ट्रिक्ट दागासिनो दं बिटिआरनि सिङावबो दा बैफोरो जेनेबा जोंनि मेजरिटिखौ सोखावनायसो दै बियो डिस्ट्रिक्ट फिसा फिसा जायो बा डेभेलप जायो बे नंखाय बियो बिसिबां गिदिर बिलाइ बिटिआरखौ गासैखौबो मोनसे डिस्ट्रिक्ट खालामबाबो बियो माने इसिबां गिदिर डिस्ट्रिक्ट नङा बियो मोनसेयावनो जायो आरो दा बै जोंफोरखौ सोखावनो थाखायसो जोंनि गासैखौबो सोखावनो थाखायसो बैफोरबायदिखौ मावदों होननानैबो साननानै लानांगोन खिन्थु जोंनि मेजरिटिखौ नायनायसो बिसोर बोखावदों नालाय दा आंनिफ्राय बेमोन आं इसिबां मोजां एक्सप्लेन खालामाखिसै रागाबो जोंहा दंखायो खिन्थु मिनिनानै बुंगासिनो आं बाथ्राखौ सिरियासआ दं खिन्थु गोसोआव एकदम बोरैबा मोनो भिडिअखौ नायनानै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय होननानै एकदम स्प्रेड खालाम भिडिअखौ क्लिपखौ दानस'नानै फोसावलाबायना हो फेसबुक मिडिया जेराव मा दं सबबावबो आपल'ड खालामना हो जाहाथे स्प्रेड जायो जोंनि गेदेमाफोरा मोननानै बुजियो बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै जय बर' हारिनि गोजोन्थों।